आं ब्रिहाद बसुमतारी दुलाराय बर' जौगासार फाउन्डेसननि डाइरेक्टर आरो लोगोआव दङ जोंनिनो फाउन्डेसननि लेङाइ आफादगिरि आरो गासैबो आंनि साफाखै सोरगिदिं जिरायदों जोंनिनो फाउन्डेसननि गुबुन गुबुन बिबानाव बिबान मोननाय लोगो एक्टिभ मेम्बार बिथांमोन दङ। दा जोङो बे फाउन्डेसनखौ बा जोंनि दुलाराय बर' जौगासार फाउन्डेसनखौ बे मायथाइनि 2022 मायथाइनि जानुवारियाव गायसननाय जादोंमोन। बिनि गायसननायनि उद्देश्य गोबां दङ। जेरै जोङो नुनो मोनदों जोंनि बिखेख बुंनो थाङोब्ला जोंनि जि गहपुर एरियायाव जोंनि बर' NGO होननाया बिराद खम। ओंखायनो जोङो बयबो सेंग्राफोर सोलोंथाइ गोनां सेंग्राफोर फैनानै जों बयबो सावरायलायनानै बयबो इडुकेटेड पार्सन जों ज' मोनसे मेल खुंलायनानै जोङो समाजनि थाखाय जोङो माबा मावलांनांसिगोन होननानै जोङो ज' जानानै जों बे फाउन्डेसनखौ दानाय जादों। आरो बे दानानै जोङो जि बिनि थाखाय जि जोङो सरकारिनि बा जि जोंनि कागज पत्र मोननांगौ दङ बेफोरखौबो जोङो मावना लागासिनो दंखायो आरो फ्राय जोंना 80% बा 90% जाखाजोबखाबायानो। दा जोङो आग बारायदों माखासे एक्टिभिटि खालामनो थाखाय NGOनि एक्टिभिटि खामानि मावलांनो थाखाय दिनै जोङो गिबि खेब एक्टिभिटिस लादों वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे। जेरैहाय बुहुमखौनो जोङो बोरैहाय फोसाबनो हागोन बा जों बुहुमखौनो जोङो बोरैहाय ग्लबेल वार्मिंनिफ्राय जों बासायनो हागोन। दा जोंनि NGOआ दिनै 20थानिफ्रायबो बांसिन स्कुलाव जोङो फरायसालियाव जोङो दंफां गायबोदों जाहाथे जोंनि बे फिसा जि दिनै मावनाय हाबा बेनो मोनसे फेक्टर जाहैथों दि बे वर्ल्डखौहाय मोनसे गोजानाव लाबोनो थाखाय। आरो आं बयखौबो खावलायो जे साफ्रोमखौबो खावलायो जेन दंफां गाय बिफां गायोब्ला बयबो साया मोनो। जों मिथिगौ गोदो उन्दैयाव फरायबोनाय बिफाङा जोंनोहाय अक्सिजेन होयो। जोंनि जि कार्बन डाइ अक्साइड गनाय बिफाङा सोबना लायो। बेखौ जों गोदो उन्दैयाव फरायनो मोनदों आरो दाबो जों फरायबोगासिनो दंखायो आरो बे सैथोखा। ओंखायनो जोङो बयबो प्लास्टिकखौ नागारनानै जोङो बा प्लास्टिकनिफ्राय जि सोमजिनाय पलिउसनखौ नागारनो हायोबा मोजां। आङो बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि बे NGOआ इयुन समफोराव मा मा खामानि मावो? इयुन समनि बुङोब्ला जोङो गिबियावनो आं दहाय बुंखादों जोङो अभारअल डेभेलपमेन्टनि थाखाय मावगोन जोंनि बर' ससाइटि मेनलि बर' ससाइटि। फार्स्टआव जोंनि मेनलि बर' ससाइटि आरो नेक्स्टआव जोङो अनलि बर' ससाइटियाव लिमिटेड थानाय नङा। दा अभारअल डेभेलपमेन्ट होनोब्ला जोंनि जि फाउन्डेसन बाहाय जोङो गासैखौबो मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट खालामना लादों। इडुकेसन डिपार्टमेन्ट दङ, स्पर्ट डिपार्टमेन्ट दङ, अर्गेनाइजिं डिपार्टमेन्ट दङ, कालचार डिपार्टमेन्ट दङ। जोङो नेक्स्ट टाइम जों बिदिनो दा जे सामार भेकेसन फैगोन जोङो नाजादों सामार भेकेसनावबो जेन गथ'फोरखौ ओरैनो थाहोआलासेनो जों सामार भेकेसनावबो जों माबा मोनसे इडुकेसननि सोमोन्दै बा जों माबा मोनसे कचिंफोर माबा मोनसे जों सहाय खालामनो हागोन खोमा बेखौबो जों सावरायगासिनो। आरो लोगोसे गोबां स्कुलाव थांनानै जोङो रिसर्स पार्सन लाबोनानै जोङो गथ'फोरनो केरियार गाइडेन्स काउन्सिलिं होनो जोङो आखायाव लादों। मानो होनब्ला जों नुनो मोनदों जोंनि बे ससाइटियाव जेब्ला जों क्लास 9, 10 सिम जायो अब्ला बिमा बिफाया खोब जोथोन लानानै फोरोंहोयो बा आरो 11, 12खौ मोजां स्कुलावनो फोरोंहोनायखौ जों नुखायो। नाथाय फरायखांनानै दि मा लाइनाव थांनांगौ जोङो अनलि जों मोनथियो साइन्सआव लाबा डाक्टार इन्जिनियार जागोन बा डाक्टार इन्जिनियारनि अनगायै मा स्कप दङ बेसेबांदि बे फरायनायनि स्कपआ बेसेबांखि दालाय गेरेमसा दालाय दङ बेखौ जों बिमा बिफाया जों अभिभाबकआ बारा मिथिया। ओंखायनो जोङो रिसर्स पार्सन लाबोनानै बेखौबो जोङो बयनिबो सिगाङाव जोङो बुंनांगोन जे अनलि डाक्टार इन्जिनियारल' मोनसे केरियार नङा, बिनि आरो गोबां केरियार दंबावो। जाहाथे जों साथ्र'फोरखौ जेन जों
लामा दिन्थिहरनो हायो आरो जों जुदि जों हायोब्ला जोंहा बेहाय जोबोद गोजोननाय मोनगोन।